suwa खालामनो गालांबाय जेब्ला आगोलमान सरकारा थांनानै गोबां गिदिर जुगान जादों सुवा खालामनो गालांबाय गोबां बिथाङा सुवा सुथि खालामनानै साफा खालामदों बिनि खोथायाथ' बेबायदि बयबोथ' मिथिगौ रायजो राजाया बयबो मिथिगौ मा खोथा बुङो सेन्सलेस खोथा बुङो दा जों थांबाय गावनि रायजो राजाफ्रा ज' फैनानै जब्लान जाफैबाय बेखौ नुनानै हयथ' बिथाङा गोसोआव गाज्रि मोनदों दुखु मोनदों आरो बिदिनो दुखु मोननाय आरो गाज्रि मोननायजों बेनि जि डेरिगेटरि वार्ड बांसिननिफ्राय बांसिन मा डेरिगेटरि वार्ड दङ माने बेफोरखौ बिथाङा बुंनो चन्दन ब्रह्मनि थासारि दा चन्दन ब्रह्मआ सिरि दंखायो गावनि बेक्तिगत उसुबिदानि थाखाय शारिरिक भाबैबो हयथ' बिथाङा उसुबिदायाव दङ ओंखारथ'वाखै जों आसा खालामदों उनाव ओंखारगोन हाग्रामा महिलारिया सासे बे दलनि आफादगिरि बे दलखौ जयैनो दादों हाग्रामा महिलारि हारसिं दायाखै गतिके सासे माने ज्येष्ठ नेता पार्टीनि बिथाङा सिरि थानायखौ आफादगिरिया एसे बोराबदों बिदिथ' नङा क'क्राझारावल' होगोनथ' होनाखै दाबो बुंगासिनो दासो बुंदों जोंना आफादगिरिया जे मोननैबो समस्थियाव जेरैखि जाया केन्डिडेट होगोन आरो खुनु पार्टिजों माने एलायन्स खालामनाय नङा बिजेपिजोंबो एलायन्स खालाया कंग्रेसजोंबो एलायन्स खालाया जोङो इन्डिपेन्डेन्टलि बिपिएफ हिसाबै गेलेगोन क'क्राझार आरो उदालगुरि दरं समस्ति मोननैयावबो केन्डिडेट होगोन आरो जों देरहागोन दासिम गोबां जयनिं सेरेमनि लानायखौ नुदों रायजो राजानिफ्राय बेसेबां मददथि मोनदों दासिम बेखौ नोंथांमोनावनो सोंनांगोन जोङो एक्सुवेलि जोंथ' नुदों गोबां समर्थन खालामदों मोनफ्रोमबो जयनिं प्रग्रामाव 1000निफ्राय बारा 1000निफ्राय ओरैहाय 2000 2500सिम इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय जब्रान जादों बे हिसाबै डेफिनेटलि गामि ओनसोलाव बिपिएफनि प्रति मोजां सावरायनाय आरो बिपिएफ दलनि प्रति आस्था रायजो राजानाव दिनै भेरगाव ओनसोलाव भेरगाव ब्लक बिपिएफनि जि माने गिदिरथार जयनिं हाबाफारि बेयाव बाहागो लादों जोङो बिपिएफ दलाव फैगौ इलेक्सन आरो बिपिएफ दलखौ बांसिन स्ट्रेंथेन खालामनो उद्देश्य लानानै रायजोफोरनि खाथियाव थांदों मिटिं खालामदों मोनफ्रोमबो ब्लकआव दा नुनो मोन्दों मोनफ्रोमबो ब्लकआव गुबुन गुबुन पार्टियाव थानाय बिसेसकै इउपिपिएल आरो बिजेपिआव खामानि मावनाय बिथांमोननि मानसिफ्रा मोजां गाज्रि राजनितिनि खोथाखौ बुजिनानै दा बिपिएफआव जगदान खालामदों हाजार हाजार मानसिफ्रा जगदान खालामदों दिनै नैबे बेरगावआवबो 1300 जनसो इउपिपिएलनि आरो बिजेपि आरो कंग्रेसनिबो समर्थकफ्रा बिपिएफआव जगदान जानो फैदों दा बिदिनो मोनसे प्रग्राम लादों बेवहाय जोंनि आफादगिरि हाग्रामा महिलारिबो फैदों रायजो राजाफ्रा ग्रोम ग्रोम फैजोबदों जोबोद मोजां नुदों जे बिपिएफनि जि पलिटिक्स बे पलिटिक्सआ माने साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो नुनो मोनो बिपिएफनि जिथु सिंनि न'खर सिङावहाय माबाफोर नांलायनाय जादों जेरै चन्दन इमानुएल बिथांमोननि माबाया थासारिया माबायदि जेबो नांलायनाय जायाखै बेयो न'खर सिङाव सोरबाया सोरखौबा बोराबदोंबा बे न'खरनि खोथा इमानुएल मुसाहारिया मोनसे समावहाय बिजेपिआव बिथाङा दा फैफिनबाय गाव हारसिं फैयाखै बिजेपिआव गावजों खामानि मावफानाय हाजार हाजार बिपिएफ समर्थकफोरखौ वार्कारफोरखौ बिथाङा लाना फैबाय डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज